हेल' लोगोफोर, दिनै गावजों गाव दसे रायलायलायनोसैलाय आरो भिडिअ'बो होनो मोनाखै, बेनिखायनो दिनै फैनाय जाबाय। सोर सोर अनलाइन दङ? जायफोर इउटुबाव अनलाइन दङ, आंनि नटिफिकेसन थांदोंबा नोंथांमोना बयबो लाइभआव फैदो लोगोफोर। गावजों गाव प्रमसन खालामलायनोसै दिनैबो। जोंना रुनालि बाग्लारि, थेंक इउ रुनालि बाग्लारि, लाइभआव आंनि लाइभआव फैनायनि थाखाय दा वेलकाम खालामबाय। केबि अफिसियेल, हाय हेल' केबि अफिसियेल ब्र', माबोरै दङ? बिराद गोबावसैमोन आङो लाइभ फैया, दिनै लाइभ फैनाय जाबाय। भिडिअ'बो लाबोनाय जायाखै लोगोफोर, दा दिनै प्रमसन खालामनोसै एसे। लाइभनिफ्राय थांनो नाङा, शेयार खालामनानै हो भिडिअ'खौ, जाहाथे बयबो इउटुब क्रिएटर, फिसा फिसा इउटुब क्रिएटरफोरा जोंजों थाफानानै गावजों गाव प्रमसन लालायनो हायो। केबि अफिसियेल ब्र', टटेल साबस्क्राइबार बेसेबां दङ नोंनिया? अन्नानै खोन्थाहर नोंथां, टटेल बेसेबां साबस्क्राइबार माइनास जागोन ना जाया? आङो माइनास जाबाय थानायखायनो प्रमसन खालामनो बाग्रा जाबाय लोगोफोर। बेनिखायनो आङो प्रमसन बानायनायखौ खम खालामबाय। माइनास लाबानो गैया जोंना, बेनिखायनो दिनै आङो एसे आलदा टाइपनि प्रमसन खालामगोन। कड होगोन आङो, कडआव जाय फार्स्ट टाइप कड खालामनानै होनो हायो बिनिखौ प्रमसन खालामगोन लोगोफोर। गाज्रि मोननाङा, बयनिखौबो होलांगोन बेबायदिनो। दा नेबानो जाबाय। जिबि बर', हेल' ब्र', मा खालामदों? लाइभ फैदों ब्र', लाइभ। दा वेलकाम खालामबाय नोंथांखौ आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ब्र'। दा नोंथांनालाय बेसेबां साबस्क्राइब दं? जिबि बर' ब्र'ना आंनाथ' खमायलागासिनोसो। दा बांसिन मानसिफ्रानो आनसाबस्क्राइब खालामनानै लायोना, हारसिं माइनास जायो। मोनथिला, आरो जोंना गोबाङानो बुङो सोरबा सोरबा भिडिअ नायाबा हारसिंनो माइनास जालाङो होननानै। दा नंगौबो खोमा लोगोफोर, ना मा होनो? बेनिखायनो माइनास जालांगासिनो, बारायनोनो रोंला, खमायगासिनोसो। देरहासार ब्रह्म, हाय देरहासार ब्रह्म ब्र' फैदों, माने साल्थिसो जायो बिजों आंजों। लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय वेलकाम देरहासार ब्रह्म ब्र'। जेबि बर', आंना 295ल'। आदसा, खमायलांबाय थाबाय होनबालाय। देरहासार ब्रह्मआ ब्र'आबो इउटुब चेनेल खुलिनो सानबाय नामा साल्थिया? बेजों आंजों वाट्साप फ्रेन्ड दंलायो आरो लोगोखा जोङो बेजों आंजों। दा सापर्ट खालामलायनोसै दिनै। जायफोर लाइभ स्ट्रिमाव दङ लाइभखौ शेयार खालामनानै हो आरो लाइक खालाम। दा सोर सोरना बेसिबां साबस्क्राइबार दङ टटेल आंनो खोन्थाहर दे कमेन्टआव। लाइभ स्ट्रिमाव सोर सोर फैदों आरो सोर सोरना बेसेबां साबस्क्राइब मोनखो, वाट्स टाइमफ्रा बेसेबां जाखो खोन्थाहरदो। भइसआ क्लियार खोनादोंना खोनायाखैथाय? नेटआनो माथो मोजां नाङा जागासिनो। लोगोफोर जायफोर लाइभआव फैदों मेसेज खालामहर। आङो कमिउनिटि पस्टआवबो होनाय जायाखै, दिनै डाइरेक्ट लाइभ फैनाय जाबाय। दा माखासे मानसिफोरनाव नटिफिकेसनबो थाङाखै जानो हागौ। दा बिनिखायनो जायफोर सोरबाफोर माने इउटुब ग्रुपफोर दंबा शेयार खालामनानै होबानो जाबाय, जाहाथे क्रिएटर फिसा फिसाफ्रा फैनानै ज' सापर्ट लालायनो हायो बयबो समानै। दा बिलिना स्वर्गियारि, हेल' फ्रेन्ड बिलिना स्वर्गियारि, बेसेबांबा गोबावनि उनाव लाइभ फैनाय जालायबाय फ्रेन्ड। दा दिनैबो प्रमसन खालामलायसै गावजों गाव एसेबाबो। दा टटेल सोरना बेसेबां साबस्क्राइब जाखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। देरहासार ब्रह्म, भइसआ खोनादों। साल्थि, नोंहालाय नोंबो मा इउटुब चेनेल खुलिनो सानबाय नामा? नोंनिखौबो आङो सापर्ट खालामनो थिनगोन, जाहाथे नों खुलियोब्ला। दाथ' जोंहा सानैजों पार्सनेल मेसेजबो गेलेलायो वाट्सापाव आरो फ्रेन्डखाबो। नोंनिखौबो प्रमसन खालामनानै होगोन। नोङो ब्लग भिडिअ बानायोबा बेस्टसिन जागोन। ब्लग भिडिअ बानायोब्ला दाना ब्लगआ बिराद ट्रेन्डिं जागासिनो। ब्लग, माइ फार्स्ट ब्लग, बेबायदि हिन्दीफोरनि मोजां ब्लग भिडिअ बानायोबा थाब सेल जानो हागौ, जेनेबा हिन्दी लेंगुवेजफोरखौ मोजाङै रोंनाय जायोब्ला आरोखि। जोंनि बर'फ्रा नायलायनो नागिरा, सापर्ट होलायनो नागिरा, बेनिखायनो ग्र' खालामनो बिराद टान जायो। राजेसिपि ब्लग, हेल' आर चिरां, अके आर चिरां ब्र', नोंथांनाथ' मोनसेया मनिटाइज जाखाबायना। दा ब्र'आ माथो बेयाव भिडिअखौनो हगारा, राजेसिपि ब्लगआ। बेयावबो सम सम भिडिअ हगारबाय था।
भिउआनो फैयालै जोंना भिडिअ हगारबाबो। आङो भिडिअखौनो हगारनो बाबाय। भिडिअखौ हगारनो बाबाय आङो भिउ फैयैखायनो। बिलिना स्वर्गियारि आंना 404 आदसा 500 खालामदो माबार 500 खालामबा कमिउनिटि पस्ट मोनगोन। कमिउनिटि अपसनखौ मोननो हागोन नोङो 500 साबस्क्राइबार जायोब्ला। माबार 500 खालामदो 500 कमिउनिटि पस्ट मोनोब्ला जोंना साबसिन जायो। फटकफोर होनानै बा लिंकफोर होनानै जोङो एसेबाबो साबस्क्राइबार मोननो हासिगोन आरोखि 500 साबस्क्राइबार जायोब्ला। कमिउनिटि पस्ट मोनो जोङो 500 साबस्क्राइबारनि गेजेरजों। जे बड' स्टेटास हाय ब्र' हेल' ब्र' जे बड' स्टेटास लाइभ फैलायबाय। दिनै गावजों गाव प्रमसन खालामलायसै। रुनालि बाग्लारि आदा आंनिया 145ल' जादों। बारा साबस्क्राइबजोंबो जोङो खारफानो नाङालै। गाव गावनि भिडिअ'खौ बांसिन लाबोनो नाजानांगौ आरो भिडिअ'खौ मोजां लाबोनो नाजानांगौ जोङो। होनबानो साबस्क्राइबारखौ मोनो। जोङो बारा साबस्क्राइब खालामनानैबो लाब गैया, माइनास जाफिनजोबखायो। ओंखायनो आङो बारा लाइभ फैनाय जाला। आंना माइनाससो जालांगासिनो आरो डाउन जालांगासिनो। चेनेला बारा थिग जाया। भिडिअ' नायालासिनो साबस्क्राइब खालामसै आरो सोरबा भिडिअ' नायनाय बायदि कमेन्टल' खालामो। भिडिअ'खौ फुल नायजोबा। बिदिजों गाज्रिसिनसो जायो भिडिअ'नि माबाया। राजेश सिपि ब्लग आंना 3K जाबाय ब्र'। अके कंग्रेसुलेसन ब्र' 3K जाबाय। ओमफ्राय आर्निं खालामनो हादोंना हायाखै नोङो राजेश आर चिरां ब्लगआव? बिलिना स्वर्गियारि आनसाबस्क्राइब जाबाय थायो। औ ओंखायनो आङो बारा माबा खालामला दाना प्रमसन खालाम जानानै आनसाबस्क्राइब जाफिनोबा बोरैबा मोनो। प्रमसन खालामनायनि लाबानो जाया। आनसाबस्क्राइब खालामफिननानै लालायजोबो गावजों गाव। गावहा मा खारननि थाखाय माइनास जाजाखो ओमफ्राय रागा जोंनानै सोरबा आनसाबस्क्राइब खालामफिनो साबसक्राइब लाखानायबाबो। बेनिखायनो भिडिअ'खौल' हगारबाय था। रानिं गोसो बायनो नाङा। सानसेबाबो माने खालामलांनो हागोन आरो लासै टाइम लागोन। ओमफ्राय दा सोरनालाय वाट्स टाइमा बेसेबां जाखो? आंना बे बड'आर टेकआ दाबो टटेल माबा 1000आनो जायाखै दाबो 600ल' जादों। सोरना वाट्स टाइमा सोरना बेसेबां जाखो? बिलिना स्वर्गियारि वाट्स टाइमा बेसेबां जाखो नोंथांना? आरो राजेश सिपि ब्लग ब्र' नालाय सोर अनलाइन दङ दे मेसेज खालामहर, कमेन्ट हर। सोर अनलाइन दङ आरो गोदानै फैनायफ्राबो कमेन्ट खालाम। इन्टारटेनमेन्ट बड' ब्लग हाय आदा हेल' ब्र' लाइभ स्ट्रिम सोलिगासिनो। सापर्ट होलायगासिनो बिदिनो गावजों गाव। दा दिनै आङो कड होगोन दे। कडखौ नोंसोरो लिरनो रेडि थाबानो जाबाय। जिबि बर' आंना 200ल'। ब्र'आ मा भिडिअ' खालामनानै नायनि आंजों फ्रेन्ड गैया माथो। जिबि बर' आं दिनै फार्स्ट टाइम नोंनि चेनेलखौ भिजिट खालामनानै होबाय ब्र'। आं नोंनिखौ सापर्ट खालामबायबो नै साबसक्राइब खालामनानै लाबाय आङो। नोंबो आंनिखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै लादो ब्र'। आरो भिडिअफोर हगारोबा आंबो नायगोन नोंनिखौ। दा दिनै फार्स्ट टाइम नोंथांखौ लोगो मोननाय जाबाय जिबि बर' ब्र'। दा नोंथाङा आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो। नोंनिखौ सापर्ट खालामनानै बड' स्टेटास आंना 150ल'। आदसा बड' एमके ब्लग हाय ब्र' गुड इभिनिं बड' एमके ब्लग। सोरना वाट्स टाइमा बेसेबां जाखो दे खोन्थाहरलाय मिथिनो लुगैदों। जोंना वाट्स टाइमासो मेनसिन दे। साबसक्राइबारखौथ' जोङो बुथुमबानो मोनो। 1000 साबसक्राइबारखौ नोङो जेने थेबाबो लोगोफोर जेनेबा सेयार खालामला गावजों गाव इउटुब क्रियेटर फिसाजोंनो जोङो सापर्टखौ मोनगोन। साबसक्राइबारखौ कमप्लिट खालामनो हागोन। वाट्स टाइम जोङो 4000खौ मारै खालामनो हानो? भिडिअ मोजां नङाबाथ' नोङो खालामनो हाया। आरो नों भिडिअखौ नायग्रा जानांगोन। पाब्लिकफोरजों नायजानाय जानांगोन। होनबासो जोङो 4000खौ कमप्लिट खालामनो हागोन। YZSP मिक्स ब्लग हाय ब्र' हेल' ब्र' लाइभ स्ट्रिम फैलायबाय। लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ ब्र'। दा जिबि बर' अके ब्र' आं नोंनिखौ चेनेलखौ गोदोनो आदसा आं कमेन्ट नोङो आंनि लाइफआव दिनैसो फार्स्ट टाइम फैदोंदां ब्र'आ। ओंखायनो आङो मिन्थियाखै नोंनिखौ। नङाबा आं नोंनिखौबो साबसक्राइब खालामनानै लाखायो।
बिनिखायनो जायफोर गोदान आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जादों कमेन्ट खालामहर आरो गावजों गाव सापर्ट होलायसै बेबायदिनो। दे लोगोफोर आङो दा होनबा स्टार्ट खालामनोसै दे। दा स्टार्ट खालामनोसै गावजों गाव प्रमसन खालामलायनायखौ। दा थुलुंगा टेक ब्र'आबो फैबाय जोंना आंनि लाइभ स्ट्रिमाव। थेंक इउ थुलुंगा टेक ब्र', गुड इभिनिं, वेलकाम। दा हेल' टाइप खालामहरलाय, कमेन्टआव हेल' बुंहरदे बयबो। दा आङो नोंसिनिफ्राय सोंनोसै कड होनांगौना आङो लाइनै होबोनांगौ? नोंसोरनो बुंहरदो दे कमेन्टआव, कड होनांगौ ना लाइनै बुंबोनांगौ? अबे साबसिन जागोन नोंसिनि गेजेराव? नोंसोरो गावसोरनो बुंहरदो, आं नोंसोर जेखौ होनो बेखौनो खालामनानै होनोसै। जेनेबा लाइनै सापर्ट खालामलायनांगौबा लाइनै सापर्ट खालामसै आरो कड होनांगौबा कड होनोसै। कडखौ जाय टाइप खालामगोन, फार्स्ट टाइप खालामगोन, बिनि चेनेलखौ आङो लिंक होनानै प्रमसन खालामगोन। बेबायदिबाबो दा नोंसिनि गोसो। बड' MK ब्लग लिंक हो, अके। दे सोर सोर माखौ होजानो लुगैयो बुंहरबानो जाबाय कमेन्टआव। लिंक होनांगौ ना कड होनांगौ बुंहरबानो जाबाय कमेन्टआव खोन्थाहर। आङो लाइभ स्ट्रिम होयैआनो जाहैबाय जालाबाय थादों आंना, डाउनसो जालांबाय थादों। लाइभ स्ट्रिम होसिन डाउन जासिन बेबायदि जाबाय थादों। ओंखायनो आङो लाइभ स्ट्रिम होथ'वाखैमोन आरो भिडिअ'बो लाबोथ'वाखै आङो। भिउ फैयाबा भिडिअ लाबोनो बायो। YZSP मिक्स ब्लग लिंक अके, लिंकखौनो होनानै होनसै होनबाना ब्रमोन। दा आङो फार्स्टनिफ्राय लानोसै। जोंहा फार्स्ट दा हेल' टाइप खालामनाया सोरमोन? YZSP मिक्स ब्लग ब्र'नि चेनेलखौ आङो भिजिट खालामनोसै। अलरेडि साबसक्राइबारखा ब्र'आबो। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। भिडिअ'फोराव कमेन्ट हर, मोजां मोजां कमेन्ट हर आरो भिडिअ'खौ फुल वाच खालामनानै नायबानो जाबाय बयबो। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय लोगोफोर, जायफोर गोदानै फैदों सापर्ट खालामनानै फैदो। टटेल 430 साबसक्राइबार जानानै दङ, 49 भिडिअ'। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो आरो जाय सापर्ट खालामखानाय आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। जाय अलरेडि साबसक्राइबार लाखानाय, जायना साबसक्राइबार जाखानाय लोगो दंखायो, कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। रुनालि बाग्लारि, हाय आदा, हेल'। आं दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, दे सापर्ट खालाम आरो कमेन्टआव खोन्थाहर। जाय दङ कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे। जाय अलरेडि साबसक्राइबारखा, जाय दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो आं लिंक होनानै दोननायखौ। जे बड' स्टेटास खालामखानायसो, खालामखानायबो जानो हागौ। जाय खालामाखै खालामनानै फैदो, खालामखानायबा खोन्थाहरदो आंनो कमेन्टआव। जाय खालामदों, खालामखानाय, कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। बे लाइभखौ लाइक खालामनानै हो लोगोफोर। जायफोर लाइक खालामाखै लाइक खालामनानै हो। 440 सानैल' बारायदों दाबो ब्र'नि चेनेलाव। जायफोर सापर्ट खालामनांगौ दंबावो सापर्ट खालामनानै फैदो। YZSP मिक्स ब्लग। थुलुंगा टेक ब्र'आबो खालामबाय जोंना। जिबि बर' आंबो खालामखानायसो मैया, अके। मैयासो खालामलायबा बिलिना सरगियारि खालामबाय, केबि अफिसियेल खालामबाय, अके दे बयबो खालामजोब्बायबा दा आं गोदानै लिंक होफिनसै लाइनै। दा जोंना सेकेन्डआव दङ बड' MK ब्लग। बड' MK ब्लगआबो खालामबाय, अके। दा आङो फ्रेन्डनि चेनेलखौबो होनानै होनसै। दा आङो अलरेडि साबसक्राइबारखा, 900 जानो सासेल' नांसिगौ। दा 1000 जालांसिगोन लासै लासैनो। दा जायफोर सापर्ट खालामाखै दासिमबो सापर्ट खालामनानै फैदो। दा आं फ्रेन्डनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय। आनन्त सायारि, हाय ब्र', हेल' आनन्त सायारि ब्र'। लाइभ स्ट्रिम सोलिलायबाय जोंना। दा लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ ब्र'। आरो
बिलिना सरगियारि खालामखानायसो अके मिनिक्स हाय ब्र हेल' मिनि मिक्स ब्र लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ नोंथांखौबो आंनि लाइभ स्ट्रिमनिफ्राय बरायबाय। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होबाय दे, गोदान लिंक होनानै दोनदों आङो डिसक्रिपसनाव। चेनेलनि मुङानो जाहैबाय बड' एम के ब्लग। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। टटेल 899 साबसक्राइबार आरो 143 भिडिअआ बिराद बुरजा जाहैबाय। साबसक्राइबारानो दाबो जाहैयाखै फ्रेन्डनाबो। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो फ्रेन्डनि चेनेलखौ बड' एम के ब्लग। अके 901 साबसक्राइबार मोननो हाबाय, सानैल' बारायदों दाबो। दा जायफोर सापर्ट खालामदो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। भिडिअखौ आंनि बे लाइभ स्ट्रिमखौ जायफोर लाइक खालामाखै लाइक खालामनानै होदो। बेनो जाहैबाय सापर्ट। जों बयबो सापर्ट नांगौ गावजों गाव। दा जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै आं डिसक्रिपसनाव अलरेडि लिंक होनानै दोनदों। आरो आंनि चेनेलखौबो सोरबाफोर साबसक्राइब खालामनो बावदोंबा साबसक्राइब खालामनानै ला लोगोफोर। मानो होनोब्ला साबसक्राइबारा डाउन जालांगासिनो आंना। बिनिखायनो भिडिअबो लाबोनो बायो आङो आरो भिडिअ लाबोनो गोसो जाया जायो। भिउबो फैया, साबसक्राइबाराबो डाउन जालांबाय। चेनेला बोरैबा थैनाय बायदि जाबाय। दा बिनिखायनो जेसेबां हायो जोङो भिडिअखौ फल'वार्स खालाम। आंनि भिडिअखौबो आंबो नोंसिनिखौ फल'वार्स खालामनानै कमेन्ट खालामगोन। भिडिअखौ फल'वार्स खालामदो, मोजां मोजां कमेन्ट हरदो, लाइक हरदो। होनबानो जोंना सापर्ट मोनलांनाया सापर्टआ आरामसे जालाङो। भिडिअखौ फल'वार्स खालामागारा जोङो कमेन्ट लिरनानै हरनाङा। सोरबा सोरबा भिडिअखौ नायजोबला बिदिनो नाइस भिडिअ बायदिसिना होनना कमेन्ट लिरना हरसै। भिडिअखौ नायजोब लोगोफोर आरो कमेन्ट खालाम नायखांनायनि उनाव। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। चेनेलनि मुङा जाहैबाय बड' एम के ब्लग। टटेल 902 साबसक्राइबार जाबाय। 1000 कमप्लिट जानो बारा गोबाव सम नांला फ्रेन्डआ। दा फ्रेन्डआ रानिं भिडिअ आपल'ड होबाय था गावनि हानायखिनिखौ। जोङो मोनसे खामानि मावोब्ला साबसिन जायो। जोङो जेबो बिदि साबसक्राइबार माबानि सायाव माबानो नांलाना। जायफोर इउटुबाव ग्र' जानदों माने भिडिअ खालामनायखौ आङो दिनै मा भिडिअ बानायनो बेखौ गोसो होनानै जोङो खालामलांबाय थाबानो साबसक्राइबारखौ मोनलांगोन। मोजां मोजां भिडिअ खालामलांबाय थाबानो। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। जायफोर सापर्ट खालामखानायखा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आंनो। आरो आंनि लाइभ स्ट्रिमखौबो लाइक खालामनानै होदो। दा आङो सेकेन्ड लिंकखौ होनानै होनोसै। जायफोर सापर्ट खालामबाय कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो जोंना। र' आं दा कमेन्टखौ नायनि। जेनेरेल क्रेसन आं खालामखानायसो ब्र'। थेंक इउ जेनेरेल क्रेसन ब्र'। दा सोर सोर खालामनांगौ दंबावो खालामनानै फैदो दे। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों जे बड' स्टेटास खालामखानायसो। आंनिखौबो खालामना हो। अके जे बड' स्टेटास टेनसन लानाङा लायेनै होबोजोबगोन। दा जोंना जायफोर सापर्ट खालामखांजाबाय साबसक्राइब मोनखांबाय बिसोरो अननानै थाङाब्ला मोजां जायो। लाइभनिफ्राय थांनो नाङा। माने थाङोब्ला मा बै गोदान नोंथांखौ सापर्ट खालामनाया बियो नोंथांनिफ्राय सापर्ट मोनफिनाबा बिदियावनो जोंना साबसक्राइबबो जालाङो आनसाबसक्राइब खालामो रागा जोंनानै। खौ लाइक खालामनानै हो, लाइभआवनो थाबाय था। लाइनै बेबायदिनो सापर्ट। दा जोंना जे बड' स्टेटास प्र'नि चेनेलखौ आङो खालामनोसै। अलरेडि फ्रेन्डखा। दा फ्रेन्डनि चेनेला 461 साबसक्राइबार दङ टटेल। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै फ्रेन्डनि चेनेलखौबो सापर्ट खालामनानै होदो। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होबाय। मा होनदों जोंना देरहासार ब्रह्म साल्थे थाबथालायो माथो एसेयाव आङो बारा बुंनाय जायाना। बिनिखायनो नोंनिखौबो सापर्ट खालामनांगौबा थिननोसै आङो साल्थे। दा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय देरहासार ब्रह्म साल्थेया। नोङो ब्लग भिडिअ खालामबा साबसिन जागोन। दा बे माबायाव मा होनो बे लाइभआव नोंसिनि जायगानिबो थानो हागौ साल्थे। नोङो कमेन्ट खालामनानै सोंहरलाय। सोरबाफोर नोंसिनि जायगानि नामा मामोनलाय देलाय खोन्थाहरलाय कमेन्टआव। नोंसिनि जायगानिबो थानो हागौ सोरबा सोरबा। सिगां समाव आङो नोंसिनि साइडनि फैनाय बायदि मोनदोंमोन बेहाय। नोंसिनि जायगाखौ बावबाय आङो।
केबि अफिसियेल खालामखानायसो आदसा दे दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो लोगोफोर चेनेलनि मुङानो जाहैबाय जे बड' स्टेटास खालामाखैबा खालामनानै लादो जे बड' स्टेटास इउटुब चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो सापर्ट खालामबायबा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय मा होनदों थुलुंगा टेग खालामबाय जे बड' स्टेटास अके देरहासार ब्रह्म रौथानो देरहासार साल्टेना जायगाया रौथानि सोर रौथानि दङ बेयाव रौथानि गैया खोमालै रावबो ना दङसोथाय दा लाइभआव जाय रौथानि दङ सिनाखि लालायबानो जाबाय बिलिना सरगियारि खालामखानायसो YZSB मिक्स ब्लग जे बड' स्टेटास ब्रनिखौ खालामखानाय दे जायफोर खालामाखै खालामदो आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों सापर्ट खालामलायबासो सापर्ट मोनगोन ना जोङो सापर्ट खालामाबा बोरै सापर्ट मोननो आरो जायफोर सापर्ट खालामदों दा जोंना खालामखानाया जाहैबाय बिलिना सरगियारि SB मिक्स ब्लग JB बड' MK बड' MKआ गोदानै खालामबाय दा र' आं बिनि साबसक्राइबारखौ नायनोसै टटेल बेसिबां मोनखो 461 साबसक्राइबारमोन टटेल दा आङो नायनानै होनसै 464 साथामल' बारायदों अनलि साथामल' जायफोर सापर्ट खालामनांगौ दंबावो सापर्ट खालामनानै फै आं लिंक होनानै दोनदों आरो गोदानै फैदोंब्ला कमेन्ट खालामबासो जायफोर गोदानै जयेन जाफैदों बिसिनिखौबो होना होगोन आं लिंकआव लाइभखौ लाइक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोरा दा आङो गोदान लिंक होनानै होनोसै जाय थांनो नाङा लोगोफोर जाय सोरबा सापर्ट मोनखांबाथाय थांलायो लाइभआवनो थाथेरा दा आङो लाइनै होफैगोन बयनिखौबो दा आं कमेन्ट नायनोसै र' सोर अबेसे मोनखोमोनथाय नायग्रोनोसै आङो दानिया जिबि बर' ब्रनिखौ आङो सापर्ट खालामखाबाय ओमफ्राय दा जिबि बर' ब्र'आ लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांखो ना माखोथाय कमेन्ट खालामहरदो आंबो खालामखानायसो ब्रनिखौ अके जिबि बर' ब्रनि लिंकखौ आङो दा डिसक्रिपसनाव होनानै दोनसै दा जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो जे बि बर' र' आं बियो मा कन्टेन्टआव भिडिअ खालामो ब्र'आ स्टेटास भिडिअ बानायो बारा मालायनि कन्टेन्टखौ आपल'ड होनो नाङा ब्र' दा जेसेबां हायो गावनि कन्टेन्ट लाबोनो नाजाबानो जाबाय नोंथाङा थिगैनो दङ भिडिअ लं भिडिअ लाबोयोब्ला साबसिन जायो दा स्टेटास भिडिअआ जोंना वाट्च टाइम मोननांगौआ बिराद गोब्राब जायो वाट्च टाइमा बारायनो नागिरा स्टेटास भिडिअ खालामोब्ला दे सापर्ट खालामदो जाय सापर्ट खालामदों आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों जिबि बर' इउटुब चेनेलखौ जाय सापर्ट खालामदों सापर्ट खालामनानै फैदो जिबि बर' खालामबाय जिबि बर' थुलुंगा टेग ब्र'आ खालामनानै होबाय जिबि बर'खौ जे बड' स्टेटास खालामखानायसो जेबिनि आरो YZSB मिक्स ब्लग जिबि बर'निखौ साबसक्राइब खालामबाय अके एडि दैमारि हेल' ब्र' एडि दैमारि ब्र' लाइभ स्ट्रिम सोलिलायबाय जोंहा गावजों गाव सापर्ट लालायसै दिनैबो लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ ब्र' नोंथांनिखौबो सापर्ट खालामगोन लाइभ स्ट्रिमाव थाबाय था आंनि बे लाइभ फैनायखौ लाइक खालामनानै हो जायफोर लाइक खालामाखै दासिमबो लाइकआ खमथार दाबो 14 जनल' जादों मिक्स खालामबाय अके जाय खालामाखै खालामनानै फैदो टटेल 295 साबसक्राइबार दानिया आङो टटेल बेसिबां साबसक्राइबार मोननो हाखो ब्र'आ आङो नायनोसै र' अके 300 साबसक्राइबार मोनबाय कमप्लिट जाबाय 300 साबसक्राइबार दा जाय सापर्ट खालामदों रावबो आनसाबसक्राइब खालामनानै दाला पारमानेन्ट साबसक्राइबार जा भिडिअ आपल'ड होयोब्ला नायजोब फुल वाट्च खालामनानै कमेन्ट खालाम लाइक खालाम
सापर्ट होलायो आरोखि बिदिनो गावजों गाव। दा आङो गोदानै लिंक होनानै होनोसैलाय। मिनि मिक्स खालामबाय अके देरहासार ब्रह्म खालामना होबाय आं गासैनोबो अके देरहासार ब्रह्म ब्र'आबो साल्थियाबो खालामना होबाय जोंना। दा आङो गोदानै होनानै होफिनसैलाय। दा आङो गोदानै होनानै होनोसै जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो। दा जोंना सोर दङ? इन्टारटेनमेन्ट बड' ब्लगआ लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांखो ना माखोथाय? दा फ्रेन्डआ आंनि लाइभ स्ट्रिमाव गोदानै फैदोंमोन। दा आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। इन्टारटेनमेन्ट बड' ब्लग इउटुब चेनेलनि अनारआ आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया? दङब्ला जुदि आं ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनसै। दा गैयाब्ला आं ब्र'नि चेनेलखौ दोनथ'नाय जागोन, दङबा आङो होनाय जागोन। जायफोर थांदों आं बिसिनिखौ होनाय जानाय नङा ब्र'मोन। बेनिखायनो दा आङो जाय मानसिखौ सोंदों ब्र' आंनाव कमेन्ट खालामहर दंना गैया। इन्टारटेनमेन्ट बड' ब्लग। दा ब्र'आ आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया कमेन्ट खालामहरदो। ब्र' आंनि लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांबाय जानो हागौ। आं दा ब्र'नि चेनेलखौ दोनथ'नाय जागोन। दा ब्र'आ जुदि लाइभ स्ट्रिमनिफ्राय बेक फैफिननानै जुदि कमेन्ट खालामफिनोबा आङो ब्र'नि चेनेलखौ होफिननाय जागोन। दा आं ब्र'नि चेनेलखौ दोनथ'नोसै। दा कमेन्ट खालामनानै बिनिखायनो आङो बयखौबो बुङो लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांनो नाङा। बयखौबो आङो समानै होगोन। समानै आङो लाइनै होगोन। दा सोरबा सोरबा बानानै गावसिनिखौ मोनखांबाथाय सोरबा सोरबा लिंक मोनखांबाथाय खारो, बिदि जानो नाङा ब्र'मोन। सानसु मा लिरहरखोब्रा आंलाय फाग्लालाय हामालै। दा आङो जाय मानसिखौ बुंहरदोंमोन ब्र'आ आंनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हायाखिसै। दा आं ब्र'नि चेनेलखौ दोनथ'नाय जासिगोन। दा आङो गोदान लिंक होना होफिनसै। बयबो हेल' टाइप खालामफिनदो दे। सानसु बि ब्लग बेनाबो आङो दा बिनिखौबो लिंक होना होगोन र'। समायना फिसाय दा जिबि अके दे बयबो टाइप खालामजोब दे। जेबि बर' दा ब्र'निखौथ' होखांनाय जाबाय आरो अफिसियेल ब्र'निखौ आं दा होनानै होनोसै। दे बयबो सोर सोर लाइभआव दङ। सानसु बि ब्लग नों फन हरबा मानो हमाब्रा? आंनाव माला फन हरा नोङो? खयथायाव फन हरा? मिस कलानो जाफैया फन हरबावदोंनो आसोला। र' आं दा लाइभ होदों लाइभ बन्द' खालामबा नोंनाव फन हरगोन आं। बियो गामि खाथिनिखा लोगोफोर। दा बेनाबो इउटुब चेनेल दङ। जायफोर सापर्ट खालामनो गोसो आङो लिंक होनानै होगोन। दा बिनिखौबो दा नोंसोरो सापर्ट खालामना होबानो जाबाय। जों मालाबा मालाबा ज' जानानै लोगो लालायनानै बेरायलाबायो आरोखि। ब्लग भिडिअ बानायो जोङो ज'नो बिनि चेनेलाव एखमबा एखमबा। दा आङो जेबि YZSB मिक्स आरो केबि दा आं केबि अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। केबि बिलिना स्वर्गियारि हेल' के लाइनै होगोनलै लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांनो नाङा लोगोफोर। लाइभखौ लाइक खालामनानै हो। जायफोर लाइक खालामनो बावदों लाइक खालाम आरो शेयार खालामनानै हो। सोरबाफोर इउटुब चेनेलनि सोरबा वाट्सापफोर ग्रुपआव जेनेबा ग्रुप वाट्सापफोर खुलियोब्ला बे लिंकखौ सेयार खालामनानै हो। जाहाथे बयबो ज' जाना सापर्ट लालायनो हायो गावजों गाव। दा आङो केबि अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। 178 साबसक्राइबार दङ टटेल। दा भिडिअ'आसो बेसिबांबा बुरजा जाहैबाय नै ब्र'नाबो, ओमफ्राय साबसक्राइबारानो बिराद डाउन, बिराद खम जानानै दङ। केबि अफिसियेल जायफोर सापर्ट खालामखानाय कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। मिनि मिक्स
खालामखानायसो आंहा। अके एडि दैमारि बरिया बर' जोहोलावजो। दा जोंना सापर्ट खालामलायनो नागिरा एडि मा होननो। दा आङो लाइभ स्ट्रिम फैनोनो बाग्रा जाबाय। सापर्ट खालामबाबो उनाव सानसे साननैल' साबसक्राइबार खालामनानै लायो। बिनि उनावबाथाय आनसाबसक्राइब खालामनानै होफिनजोबो मानसिफ्रा। होनबाबो ओरैनो नोंसोरजों रायज्लायनो लुगैयोब्ला आं बेबायदिनो सम सम लाइभ स्ट्रिम फैसै। दा सापर्ट होलायदो बयबो गावजों गाव। दे आङो डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै दोनदों लोगोफोर। दा जाय खालामाखै खालामनानै फैदो, सापर्ट खालामनानै फैदो। आरो जाय खालामखानाय अलरेडि साबसक्राइबार खालामनानै दंखायो आंनो कमेन्टआव खोन्थाहर। मिनि मिक्स खालामखानाय ओमफ्राय टेगाबो खालामबाय। YZSB मिक्स ब्लग केबि अफिसियेलनिखौ खालामखानाय। अके जाय खालामाखै खालामनानै फैदो दे। जिबि बर' खालामखाबाय। एडि दैमारि खालामबाय। दास खालामदों, थेंक इउ ब्र' खालामना होनायनि थाखाय। बिलिना सरगियारि खालामबाय। DB सर्ट आंखौ सिनायगोन ना सिनायाखै? सिनायोलै सालथे, मानो सिनाया जानांगौ। दा जाय सापर्ट खालामाखै डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों ब्र'। दा आङो टटेल बेसिबां सापर्ट मोनखो केबि अफिसियेल ब्र' आङो नायनोसै। 178निफ्राय 180 अनलि सानैल' बारायदों, नै सानैल'। दा जायफोर सापर्ट खालामखानाय बिसोरोथ' मोननाय नङा, साबसक्राइबार मोननाय नङा बिसिनिफ्राय। दा बिसिनाव अलरेडि साबसक्राइबारखा नालाय, जायफोर गोदानै फैदों सापर्ट खालामनानै होबानो जाबाय आरो। भिडिअफोरखौ नायनानै हर, कमेन्ट खालाम। दा आङो नेक्स्ट लिंक होनानै होनोसै। नेक्स्ट लिंक दङ जोंना DB सर्ट साल्टिनि। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो आंनो चेनेलखौनो नोंनिखौ नै दिनैसो नायनाय जाबावदों। दा आङो DB सर्ट चेनेलखौ होनानै होबाय। जायफोर सापर्ट खालामाखै दासिमबो सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। DB सर्ट जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दे। दा आं गोदान डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। आरो कमेन्टआव खोन्थाहरदो आंनो जाय सापर्ट खालामदों। DB सर्ट बिलिना सरगियारि खालामबाय। अके दा आं गोदान लिंक होनायखौ जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। माथो साल्थिया भिडिअखौनो हगारा, मोनथामल' भिडिअ दङ। भिडिअ हगारदो, ब्लग भिडिअ लाबो साल्थि। ब्लग भिडिअबा नोङो थाब ग्र' जानो हागोन। मोजां नोंसिनिथिंथ' नोंसिना रौ थाना जायगाया मोजां जायगायाव थांनानै ब्लग भिडिअ खालामबानो जाबाय। दा आङो केबि अफिसियेल ब्र'आबो खालामबाय। एडि दैमारि खालामबाय। जे बर' स्टेटासआबो खालामबाय। मिनि मिक्स जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो दे। आं दा गोदान डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। दा जोंना DB सर्ट साल्थियाबो खालामना होफिनबानो जाबाय। बेग जाय सापर्ट खालामनानै फैदों बिसिनिखौ। थुलुंगा टेग खालामबाय DB सर्ट। अके DB सर्टनिखौ खालामनानै होबाय थुलुंगा टेग ब्र'आबो। दे सोर सापर्ट खालामदों खालामाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांनो नाङा। जायफोर सापर्ट मोनखांबाय बिसोरो लाइभ स्ट्रिमनिफ्राय थाथेरा। थुलुंगा टेग आं थांसैलै बाय। अके ब्र' सोलाबथ'ला। अके खामानि दङब्ला नेक्स्ट लाइभआव फैफिनबानो जाबाय ब्र'। जेबो नङा ओमफ्राय नेक्स्ट लाइभ फैयोब्ला फैफिनबानो जाबाय। नायनोसै बेसेबां साबसक्राइबार मोननो हाखो। DB सर्ट टटेल 12। जायफोर सापर्ट खालामनांगौ दंबावो सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दा आं गोदान लिंक होनानै होदो। एडि दैमारि ब्र'नि चेनेलखौ नायनोसै। कमेन्ट खालामना खोन्थाहर दा लाइभ स्ट्रिमाव दंना गैया। एडि दैमारि
ब्र'आ कमेन्ट खालामना खोन्थाहर। जेबि बर' हेल' ब्र' आंबो थांनोसै ब्र' आं फुटबल फाइनाल गेलेहैनोसै। अके माहाय फुटबल फाइनाल जादों? जेबि बर' ब्र' नोंसिना डिस्ट्रिक्टआ मालै खोन्थाहरलाय कमेन्ट खालामनानै। अके ब्र' आं नोंनिखौ लिंक होनानै होबाय जे जोंना एडि दैमारि ब्र'निखौ आङो दा गोदान लिंक होनानै होबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालाम। जेबि बर' चिरां। आदसा नोंसिना फाइनाल थांबाय नामा होनबालाय? डेट गेलेहैदो ब्र' दा खोन्थाहरबानो जाबाय फाइनालाव जेनखोना देरहाखो। जेननाय देरहानाया थाखायो। दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। चेनेलनि मुङा जाहैबाय एडि दैमारि चेनेलनि मुङा। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। जे बड' स्टेटास खालामखानायसो एडि दैमारिनिखौ। जाय खालामाखै खालामनानै फैदो दे। टटेल 857 सानैल' बारायदों दाबो दे। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै। आं लाइभ स्ट्रिमाव बारा गोबाव थानाय जानाय नंला। बिनिखायनो थाब थाब सापर्ट खालामनानै हो लोगोफोर। बारा बुंबाय थानो नाङा। डाइरेक्ट आं लिंक होनाय लोगो लोगो सापर्ट खालामदो। ओमफ्राय कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। होनबाना जोंना थाबसिन जासिनो। बयनिखौबो थाब थाब होनो गोसो थाब थाब होनानै होनो हायो। होनबाना आङो दा नोंसोरो जि गोबाव गोबाव थिनबाय थानांगौ जायो बेबायदि जानो नाङा। थाब खालामनानै फैदो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। होनबाना आङो थाब थाब लिंकखौ होनानै होनो हायो। जे बड' स्टेटास खालामखानाय आरनिखौ अके। जिएम बड' हेल' ब्र' जिएम बड' बेसिबांबा गोबावनि उनाव लाइभ स्ट्रिमाव फैबाय नों दिनै। दाख्लैहाय रागा जोंनानै थांनाय बायदि मानो थाङा? दा आङो नोंसोरखौ होनखायो बयबो लाइनाव थायोब्लानो आं बयनिखौबो होनानै होगोन। वाइ जेड एस पि मिक्स ब्लक एडि दैमारि ब्रनिखौ खालामखानायसो। अके थेंक इउ एस पि मिक्स ब्लक बि ब्रह्म ब्लक आंनिखौबो साबसक्राइब खालाम ब्र'। आंनिखौबो लिंक हो। अके होना होगोन बि ब्रह्म ब्लक। लाइभ स्ट्रिमाव थाबाय थाबानो जाबाय आरो लाइभ स्ट्रिमखौ लाइक खालामनि हो। डिबि सर्ट वाट्सएप ग्रुप दंखायो ब्र'। वाट्सएप ग्रुप मोनसे दङ। दा बेहाय ओरैबायदि जायो मानसिफ्रा माने बयबो गाव गावनि इउटुब चेनेलनि लिंकखौल' होयो लिंकखौल' होयो। गैलाया ओरैनोसो ग्रुप बानायदों। मोननैसो ग्रुप दङ जोंना नैबे रिंखांख्रि मोननै वाट्सएप ग्रुपाव आंबो एड जाफादों। दा सापर्ट खालामा ओरैनो ग्रुपसो दादों हय साबसक्राइब टु साबसक्राइब लालायाखै। बयबो भिडिअ आपल'ड खालामसै ओमफ्राय वाट्सएप ग्रुपाव लिंकखौ होना होसै बेबायदिसो जायो। दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों दे। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। चेनेलनि मुङा जाहैबाय इ दैमारि 859 साबसक्राइबार। दा गोदान लिंक होनानै होनोसै आङो। जोंना गोदान सोर दङ थुलुंगा टेक ब्र'। थुलुंगा टेकआथ' लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांबाय ब्र'आ। दा जे बड' स्टेटास बिनिखौ ब्र' नोंनिखौ लिंक होदोंना होआखैमोनथाय बावबाय आङो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे। आंनिखौबो सापर्ट खालामना होदो। अके एबार नेक्स्टआव होनोसै बिलिना स्वर्गियारि फ्रेन्ड नोंनिखौ। लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांनो नाङा लाइभ स्ट्रिमाव थाबाय था। दा जोंना आङो गोदान लिंक होनानै होनोसै। दा र' नायगोरनि आङो कमेन्टखौ केबि अफिसियेल प्रनिखौ होना होखांबाय। एडि दैमारि थुलुंगा टेकआ लाइभ ओमफ्राय जे बड' स्टेटास ब्रनिखौ आङो होदोंना होआखैमोनथाय आं होखांनाय बायदि मोनबायमोन। दानिया मिनि मिक्स प्र'आ लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांखो ना माखो कमेन्ट खालामहर दे। मिनि मिक्सआ मिनि मिक्स प्र'आ आंनि लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांखो ना माखो कमेन्टआव खोन्थाहर।
सोरबाफोर लाइभआव गोदानै फैदोंबा कमेन्ट खालामहर। आरो आं दा सोंहरदों मिनि मिक्स ब्र'खौ दा लाइभ स्ट्रिमाव थांनो ना माखो। आङो जुदि थांबायबा फ्रेन्डनिखौ होथ'नाय जानाय नङा। दा जोंना सनिका ब्लगआ लाइभ स्ट्रिमाव गोदानै जइन जाफैदों। थेंक इउ सनिका ब्लग लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय। दा सापर्ट खालामलायदों गावजों गाव। दा जुदि नोंथाङाबो सापर्ट खालामनांगौब्ला लाइभ स्ट्रिमाव थाबाय था। लाइभ स्ट्रिमखौ लाइक खालामनानै हो। बयनिखौबो समानै लिंक होना होगोन गावजों गाव। दा मिनि मिक्स गैयाबा आं दोनथ'नोसै मिनि मिक्सनिखौ। दा सानसुबि ब्लग आसोल दाथ' बे लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांखो ना माखोथाय। होनबाबो आङो लिंकखौ होनानै होसै। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा आङो बिनिया अलरेडि साबसक्राइबार आंना बै मोनसे चेनेलजों दा जायफोर सापर्ट खालामाखै बिनिखौ सापर्ट खालामनानै फै। दा आङो गोदान डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों दे। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय बिनि चेनेलखौ। सनिका ब्लग फार्स्ट टाइम जयेन जाबाय लाइभआव। अके थेंक इउ सनिका ब्लग आंनि लाइभआव फार्स्ट टाइम जयेन जानायनि थाखाय। दा लाइभ स्ट्रिम बेबायदिनो होबाय थायो आङो सम सम। दा नटिफिकेसनखौ अन होनानै ला आंनि लाइभ स्ट्रिमाव, जाहाथे बयबो नटिफिकेसन फैनो हायो। नटिफिकेसन थांनाय लोगो लोगो जयेन जानो हायो। रिंखां क्रिसन ब्र'आ नै दासो फैदों लाइभ स्ट्रिमाव। हाय गोरमिनो बि ब्रह्म ब्लग आंनिखौबो हो ब्र'। अके होगोन ब्र'। दा आङो गोदान लिंक होदों दे। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। जे बड' स्टेटास मानसि गैयाब्ला होनो नाङा ब्र'। आं जायफोर मानसि गैया बिसोरनिखौ दोनथ'यो चेनेलखौ। सनिका ब्लग अखा हादों जोंनियाव आं खोनायाखिसै। सनिका ब्लग माथो जोंनिथिं बोथोरा बिराद मोजां प्लेन एकदम। सान्दुंबो बारा गैद्राया अखाबो हाद्रायाखै। दा मा डिस्ट्रिक्टआव अखा हादों खोन्थाहरलाय। सोर अबेनि डिस्ट्रिक्ट आरो अबे डिस्ट्रिक्टआ दङ, अबे डिस्ट्रिक्टआव थायो खोन्थाहर दे बयबो। MLN बर' हेल' ब्र'। हेल' MLN बर' लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ। सानसुबि ब्लगनिखौ खालामबाय। अके दे आं दा दोनदों दे। बेखौ जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै। आं दा बे मानसिखौ कल खालामनानै होनहरगोन। बियो जों गामिनिनोखा। आङो दा बेखौ कल खालामगोन। आङो नोंसोरनिखौबो सापर्ट खालाम थिनगोन आरोखि। दा जायफोर सापर्ट खालामाखै बे आं दा डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनायखौ सापर्ट खालामनानै होबानो जाबाय। एडि दैमारि आं धेमाजि। अके धेमाजिनि जिएम बड' बाक्सानि। अके टिभि सर्ट अदालगुरि टिभि सर्टनियाथ' अके अदालगुरि। जे बड' स्टेटास बाक्सा तामुलपुर। बि ब्रह्म ब्लग क'क्राझार दतमा। सनिका बाक्सायाव। अके बाक्सायाव अखा हादों होनबा ना दा। दा आं गोदान लिंक होनानै होनोसै लोगोफोर। आङो र' कमेन्टखौ नायग्रोनि सोरनिखौबा। रिंखां क्रिसन मा ओंख्रि जानाय ब्र'। ओंख्रिया जोंना माबासोमोनलै ब्र', दालि जहल ओमफ्राय अमाजों आलुजोंमोन। रिंखां क्रिसन जोंना सान्दुङानो 90 डिग्रि सेलसियास जाखादों। नोंनिया मामोनलाय रिंखां क्रिसन ब्र'ना? सनितपुर ना माबा होनदोंमोनलै ना नोङो? जिएम बड' आं ओंखारथ'बाय दै ब्र'। अके दा जुदि लाइभ स्ट्रिमनिफ्राय थाङोबा सापर्ट ब्र'मोन। लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांनो नाङा। बयनिखौबो लाइनै लिंक होनानै होन। दा आं गोदान लिंक होनानै होनोसै। दा बिलिना सरगियारि फ्रेन्डनि चेनेलखौ आङो होनानै होनोसै। दा टटेल 405 साबसक्राइबार दङ 93 भिडिअ'।
रिंखां कृष्ण सनितपुर दिखिया जुलि अके नोंनि गोसोआव दंखायो आङो रिंखां कृष्ण ब्र लाइभ स्ट्रिम फैयोब्ला लाइभखौ ग्रुपाव शेयार खालामनानै हो फैनो हायो जाहाथे नों बानायनाय ना सोर बानायनाय बे वाट्सएपलाय एडमिना सोर वाट्सएपनि ग्रुप एडमिना आं बारा बे जाय आं नोंसोरजों बबे मोनसे नामजोंसो ग्रुप जादोंना आं बारा अनलाइन जानाय जाया बे नाम्बारजों खालामलाया माथो वाट्सएप ग्रुप लाबाबो दा आङो फ्रेन्डनि चेनेलनि मुङानो जाहैबाय बिलिना स्वर्गियारि दा फ्रेन्डआ लाइभ स्ट्रिम दंना गैया कमेन्ट खालाम खोन्थाहर लाइभ स्ट्रिमाव दंना गैया फ्रेन्डआ आरो गोदान फैदोंब्ला सोरबाफोर गोदान जयेन जादोंब्ला कमेन्ट खालामहर दा आङो होबाय जिखुनु बिलिना स्वर्गियारि जायफोर सापर्ट खालामा सापर्ट खालामदो निकि ब्लग हाय गुड इभिनिं निकि ब्लग फ्रेन्ड लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ दा आङो गोदानै लिंक होनानै दोनदों चेनेलनि मुङानो जाहैबाय बिलिना आब'ना दंखायो अके बिलिना आब'निखौ अलरेडि साबसक्राइब खालामनानै लाखादों निकि ब्लगआ दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दा बिलिना आब'आ आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर बिलिना आब' दा बिलिना आब'नि लिंकखौ आं होनानै दोनदों डिसक्रिपसनाव YZSB मिक्स ब्लग खालामखानायसो होनबा र' निकि ब्लगआबो खालामखानाय SB मिक्सआबो खालामखानाय इदि दैमारिया दासो खालामदों सासेल' बारायदों होनबा दासिमबो दा जाय खालामाखै सापर्ट खालामनानै फै चेनेलनि मुङा जाहैबाय बिलिना स्वर्गियारि दा चेनेलनि मुङा जाहैबाय बिलिना स्वर्गियारि दा बे आब'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों इदि दैमारि खालामबाय दे जाय खालामाखै कमेन्टआव खोन्थाहर दे जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो आरो थांनो नाङा लाइभनिफ्राय लाइभ स्ट्रिमखौ लाइक खालामनानै हो जोंना नै बांसिन सिगांनि सापर्ट मोनखांनाया थांजोब्बाय लाइभ स्ट्रिमावनो थायाखिसै दा गोदान फैनालैसो खोमा बेयाव दा आङो टटेल बेसिबां साबसक्राइबार मोननो हाखो नायनि र' टटेल अनलि सासेल' बाराय नै दासिमबो जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो बिलिना स्वर्गियारि आब'नि चेनेलखौ जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय दा आं गोदान लिंक होनोसै बि ब्रह्म ब्लगआ आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैयाथाय MLN बर' आंनिखौबो होदो अके MLN बर' नोंनिखौबो होगोन गासैनिखौबो होगोन लाइभ स्ट्रिमाव थाबाय था लाइभ स्ट्रिमखौ लाइक खालामनानै हो दा आङो नैबे फ्रेन्ड चेनेलखौ आङो होनानै होनो सानबायमोन दा फ्रेन्डआ लाइभ स्ट्रिमाव दंना गैया बि ब्रह्म ब्लग ब्र' आंनि लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांखो ना माखो दा कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जुदि दङब्ला अके दङ दा ब्र'आ आङो दा ब्र'निखौ होनानै होनसै आं खालामनायखासो बिलिनाखौ अके सनिका ब्लग दा आङो गोदान लिंक होनानै होबाय दा आङो फ्रेन्डनि चेनेलखौ लिंक होना होबाय ब्र'नि चेनेलखौ ब्रह्म ब्लग ब्र'नि चेनेलखौ आङो लिंक होनानै होबाय जायफोर सापर्ट खालामाखै दासिमबो सापर्ट खालामनानै फैदो दा आङो ब्र'नि चेनेलखौ आंबो साबसक्राइब खालामनानै लासै ब्र'आ दासिमबो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै लाबानो जाबाय दा ब्र'नि चेनेलखौ आङो दिनै फार्स्ट टाइम भिजिट खालामनाय जाबाय दा ब्र'आ नै मोजां भिडिअ लाबोयो थाबैनो 1K खालामना होदो अके दाउलाबारि टु क'क्राझार आदसा सानसे समाव लोगो मोनगोन ब्र'खौ दा आंनि साननायाव ब्र'आबो क'क्राझारनिसो जानो हाखागौ दा जायफोर सापर्ट खालामाखै ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय चेनेलनि मुङा जाहैबाय बि ब्रह्म ब्लग इउटुब चेनेल
दा 21 भिडिअ दङ। चेनेलखौ गोदानसो खुलिदों दासिमबो। दा 6 मान्थ एग' 6 मास जादों दासो। दा रानिं भिडिअ खालामबाय था ब्र'आ ब्लग भिडिअ मोजां ब्लग लाबोबाय था। लासैनो ग्र' जालांगोन। दा आङो डिसक्रिपसनाव होबाय दे, जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै आरो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जाय सापर्ट खालामदों। बि ब्रह्म ब्लग। औ ब्र' क'क्राझार दतमा। अके होनबा खाथिनियानो ब्र'। जोंनाबो क'क्राझार। आरो आङो माबाखौ खोन्थाथ'वा दानो। आं जेला मोखां देखायनाय भिडिअ लाबोगोन होनबा आङो जायगा गामि गासिखौबो खोन्थाजोबगोन। जायखिया आंनाबो ड्रेसआ क'क्राझारनियानो। दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों। लोगोफोर जाय खालामाखै खालामनानै फैदो सापर्ट। चेनेलनि मुङानो जाहैबाय बि ब्रह्म ब्लग। दा टटेल बेसिबां सापर्ट मोनखो आं ब्र'नि चेनेलखौ नायनोसै। 66निफ्राय टटेल 370 साबसक्राइबार मोननो हाबाय। साब्रैल' बारायदों। जाय सापर्ट खालामनांगौ दंबावो खालामनानै फैबानो जाबाय। दा अनलि साब्रैल' बारायदों। जेबो नङा, बिदिनो मोनलांबाय थागोन सापर्टखौ। भिडिअ'बो होबाय था। सापर्ट बारा साबसक्राइब लानायजोंल' जाया जोंना, भिडिअ' होनायाव बांसिन गोसो होनांगौ। मालाय बांसिन इउटुबारफ्रा साबसक्राइबखौ होसोआ। गावनि भिडिअ'आ मोजां जागोन ना जायाखै बेखौसो नायो। होनबाबो फार्स्ट टाइमाव जोङो फार्स्ट टाइमाव सापर्टखौ लालायनांगौ जायो। फार्स्ट टाइमाव रावबो सिनायाना, बे समाव जोङो एसेबाबो सापर्ट लालायनांगौ जायो गावजों गाव। रिंखांख्रन बर' आर्टेगा क'क्राझार हाथिमाथानि बिया। आदसा ब्र'आ मारै मिथिगोन? नङा ब्र', नों होननाया रंसो जादों। उनाव नोंनोबो खोन्थाहरगोन आङो वाट्सएपाव। टेक्न' बर'। हेल' ब्र', आं दासोलै ब्र'। अके टेक्न' बर' ब्र'। आंबो माने गोबाव जाबाय एसे। 4:15सोआव लाइभ होदोंमोन आङो। दा 5:03 जाबाय। आङो बारा गोबाव थाला लाइभ स्ट्रिमाव। दा आङो नोंनि लाइभ स्ट्रिमाव थांगोन दसे सोलाबोब्ला। नोंबो लाइभ स्ट्रिम होबाय थाबानो जाबाय। नोंनाबो जोबोद मोजां जादों ब्र'। लाइभ स्ट्रिमखौ होलांबाय था रानिंनो। आरो जों गावजों गाव सापर्ट होलांबाय था। लोगो मोनगोन ब्र'। अके दा लिंक होनानै होसै दे। दा जाय सापर्ट खालामाखै आं डिसक्रिपसनाव लिंक होनायखौ सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दा आं गोदान नेक्स्ट लिंक होनानै होनोसै। जोंना सनिका ब्लगआ आंनि माबायाव लाइभ स्ट्रिमावनिफ्राय थांखो ना माखो? सनिका ब्लग फ्रेन्डआ आंनि लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांखो ना माखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आं होनो ब्र', आंनो नांला बिदि। मा होनदों ब्र'आ? मोनसे मोजां कमेन्ट खालाम हरफिन, आं बुजिस्लाबाखिसै। दा आङो सनिका ब्लगखौ बुंदों। सनिका ब्लगआ आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया कमेन्ट खालामना खोन्थाहर। जुदि लाइभ स्ट्रिमाव दङ, आङो फ्रेन्डनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनाय जागोन। दा फ्रेन्डआ आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया खनसे कमेन्ट खालामना खोन्थाहर। दंबा दं, गैलाबा सनिका ब्लग दङ, थाङाखै। अके दा आङो फ्रेन्ड नोंनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनोसै। दा 213 साबसक्राइबार आरो 78 भिडिअ। दा आङो फ्रेन्डनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै लाबाय। लोगोसे आङो बिनि चेनेलनि लिंकखौबो डिसक्रिपसनाव होनानै होनोसै। दा जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दा मा होनदों जोंना टेक्न' बर'? आं होलालै ब्र', आंनो सापर्ट नांला ब्रादार। अके ब्र'आ माबाफोर जादों नामा? मा प्रब्लेम जाखो नोङो? माखौबा गाज्रि मोनखो ना माखो ब्र'? जोंना माने सापर्ट खालामबाबो सापर्ट खालामै बायदि, माने लाब गैयै। सापर्ट खालामनानै जेबो जाला बेबायदिसो जोंनि सापर्टखौनो होलायनो नागिरा। आरो आनसाबसक्राइबा जोंना बांसिन जायो। दसेल' साबसक्राइब खालामनानै लागोन, ओमफ्राय उनाव मानसिफ्रा आनसाबसक्राइब खालामनानै होफिनगोन। दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों दे। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। मा होनदों जोंना? जे बर' स्टार्स टेक्न' बर'निखौ हो ब्र'। दानो अके होना होगोन ब्र'। दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों दे, सनिका ब्लग फ्रेन्डनि चेनेलखौ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा सनिका ब्लगनि चेनेलखौ आङो सापर्ट खालामबाय। साबसक्राइब खालामनानै लाबाय आङो पारमानेन्ट। दा फ्रेन्डआबो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लायाखैब्ला साबसक्राइब खालामनानै लादो। भिडिअ
आपल'ड खालामोबा नायलायदो। दा टटेल 213 साबसक्राइबार जानानै दङ। मानोना सापर्ट खालामना लाब गैला ब्र'। मा होनदों टेक्न'बर'आ मानोना सापर्ट खालामनानै लाब गैला। ब्र'आ माबाफोर प्रब्लेम मोनदों नामा खोन्थाहरलाय कमेन्ट खालामनानै नोङो माबाफोर प्रब्लेम जादों नामा टेक्न'बर'। नेकि ब्लक सनिकानिया खालामना नायसो आंनिखौ खालामाखैबा खालामना होदो सनिका फ्रेन्ड। अके जोंना निकि ब्लक फ्रेन्डआ सनिकानिखौ अलरेडि साबसक्राइबार खालामनानै लाखादों। दा आङो निकि ब्लगनिखौबो होनानै होगोन थिनगोन आङो। फैदो सनिका ब्लग इउटुब चेनेलखौ आङो दा लिंक होनानै दोनदों भिडिअ'आव। दा आङो बारा गोबाव थाला लाइभनिफ्राय ओंखारथ'नोसै। दा नोंसोरो जाय जाय सापर्ट खालामाखै आं दा डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै दोनदों। बिनिखौ सापर्ट खालामनानै फैदो बिसिनिखौ जाय जाय सापर्ट खालामाखै। दा आङो टटेल बेसिबां साबसक्राइबार मोननो हाखो सनिका ब्लगनि चेनेला आङो आपडेट नायनोसै। 219 साबसक्राइबार मोननो हाबाय 213निफ्राय 219 साबसक्राइबार मोननो हाबाय फ्रेन्डआ। दा फ्रेन्डनि चेनेलखौ जाय जाय सापर्ट खालामदों फ्रेन्डआबो आङो दा नैबे सनिका ब्लगखौ बुंनो सानो जाय जाय निफ्राय सापर्ट मोनदों नोंबो बिसोरखौ बेक सापर्ट होफिनबानो जाबाय। साबसक्राइब सापर्ट लाफिनबानो जाबाय माने साबसक्राइब लाइक भिडिअ' नायनानै हरलायबानो जाबाय। बेखिनियानोसै दा आङो गोदान लिंक होनानै होबावनोसै। टेक्न'बर' आं खालामबाय दे। खालामबाय दे अनोबा आंनिखौबो खालामना हो प्लिज। अके टेक्न'बर' नोंनिखौलाय मानो होआ जानो नोंबोथ' सिगांनिफ्रायनो जों ज' नोंबोथ' आरो बेबायदिनो सापर्ट होलायखायो ब्र'। दा होना होगोन गासैनिखौबो समानै। माखासे मानसिफोरखौ ओरैनो बुंनाय बायदिल' जायो। सापर्ट खालामो सानसे साननै बिनि उनाव आनसाबसक्राइब खालामनानै लाफिननो हायो। लाफिनलायो रागा जोंलायनानै। रिंखांक्रिसन ब्र'आ लाइभ स्ट्रिमनिफ्राय दंना गैया खोन्थाहर दे रिंखांक्रिसन ब्र'आ। लाइभखौ लाइक खालामनानै हो लोगोफोर जायफोर लाइक खालामनो बावदों लाइक खालामनानै हो। आंबो आनसाबसक्राइब जाबाय थानायखायनो भिडिअ'बो लाबोथ'वाखै। भिडिअ' लाबोनो सानो भिउबो फैया नालाय ओंखायनो गोसो जाया आङो बारा। दा सोर सोर लाइभ स्ट्रिमाव दंबावो बयबो हेल्प दे लाइभ स्ट्रिमाव गोदान सोरबाफोर जयेन जादोंबाबो गोदानबाबो गोजामबाबो लाइभ स्ट्रिमाव सोर सोर दङ खनसे हेल' टाइप खालामफिन। दा MLN बर' अके ब्र'निखौ होना होनोसै। दे सोर सोर दङ। अके अके जोंना आङो दा रिंखांक्रिसन ब्र'नि चेनेलखौ आं दा होना जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामना फैबानो जाबाय। रिंखांक्रिसन 460 साबसक्राइबार। निकि ब्लग आगै बिग्राय दं मा खबर नोंनानो सोर सोर बिग्रायनि इउटुब चेनेलनि मुङा मा निकि ब्लग फ्रेन्ड। सनिका ब्लग जाय जाय साब खालामदों भिडिअ' कमेन्ट होनब्लासो मोनथिगोन। सनिका ब्लग माने आङो डिसक्रिपसनाव लिंक होनाय दा जेसेबांनाखि दङना बेखौ नोंथाङा आं सापर्ट खालामनो थिननायखौ सापर्ट खालामबानो अलरेडि नोंबो बिसिनिखौ साबसक्राइबार खालामनाय जाखागोन। दा लाइभ स्ट्रिमनिफ्रायल' थांनो नाङा माने जाय नोंथांखौ सापर्ट खालामनानै फैदों बिसिनिखौ नोङो आंनि स्ट्रिमाव थानानैनो साबसक्राइब खालामनानै होनो हाखागोन। आदसा निकि ब्लगजों टेक्न'बर' खाथि नामा? रिंखांक्रिसन बा टेक्न'नि नामा बिग्रायसो ओं आंबो दिनैसो मिथिदों। टेक्न' बर' ब्र'नि नामा बिग्राय आङो मोनथिनाया माने
बियो कमेन्टआव गावनि नामखौ बुंना भिडिअ'आव गावनि नामखौ बुंनानै लाखायोमोन टेक्न' बर' ब्र'आ, होनबाबो आङो बारा खेल लानाय जायाखैमोन। नै मोनथिबाय टेक्न' बर' ब्र'नि नामा बिग्राय। दा बिग्राय स्वर्गियारि। दा ब्र'आ डिसक्रिपसनावबो लिरनानै होखादोंमोनदां एबाउटआव, आं बारा खेल लानाय जायाखैमोन। दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों दे, जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। टटेल 464ल'सै। दा ब्र'ना टटेल 600 जाबायमोननो। 600आव होनबा साननानै नायदो नै बिसिबां आनसाबसक्राइब जाबोखो ब्र'नि चेनेला। रिंखांक्रेसन ब्र'नि चेनेला टटेल दंमोन 600। आंनो स्क्रिनसट हरदोंमोनदां ना रिंखांक्रेसन ब्र'आ। नोंखौ आङो स्क्रिनसट हरनाय बायदि मोनदोंमोन वाट्सापाव। दा होनबा नै बेसेबांबा आनसाबसक्राइब जाबोबाय नोंनि चेनेला। दा आं गोदान लिंक होनानै दोनदों, जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो रिंखांक्रेसन ब्लगनिखौ। एसबि मिक्स ब्लग ब्र' आं थांथ'नोसै, उनाव लोगो मोनफिनगोन। थेंक इउ एसबि मिक्स ब्लग। नेक्स्ट लाइभ स्ट्रिमाव फैफिनबानो जाबाय ब्र'। दा आं गोदान लिंक होनानै होनोसै। दायो आङो कड होनानै होनोसै दे लोगोफोर, नोंसोरो दा बेयाव टटेल 8 जन दंना दे। टेक्न' बर'निखौ होदो प्लिज। टेक्न' बर' ब्र'निखौ होनानै होनोसै। दा टेक्न' बर' ब्र'ना दा टटेल 107 साबसक्राइबार 44 भिडिअ। ब्र'नि चेनेलखौ आङो नै ब्र'ना लाइभ होबाबो माने बेयाव सजायाखै। नोङो मा प्राइभेटाव दोनो नामा ब्र'? खोन्थाहरलाय कमेन्ट खालामनानै। दा आं ब्र'नि चेनेलखौ नायबाय थायो, आङो लाइभ स्ट्रिमाव फैनायखौबो एखमबा चेक खालामो। ओमफ्राय प्राइभेटाव दोनो ना मायो ब्र'आ लाइभ स्ट्रिमखौ? दा प्राइभेटाव दोननो नाङा। प्राइभेटाव दोनोब्ला जोंना माने वाट्च टाइमखौ मोना जोङो, बेखारसो जायो प्राइभेटाव दोनोबा। टेक्न' बर' ब्र'नि लाइभसिम फैनायखौ एखमबा नुबा आङो नायनो सानबाबो नुवा। रिंखांक्रेसन कमिउनिटि टाब पस्ट मोनबायमोन ब्रा आङो। औ नोङो, आंबो नोंनिखौ सानबाय एथ'बां बुरजा साब मोनखानानै मारै बेबायदि माबाफिनखो सानदों आंबो नोंनिखौ। आनलिस्ट ब्र', अके। मानो आनलिस्टआव दोननांगौ ब्र'आ? पाब्लिकआव खालामनानै हो। मानो आनलिस्ट खालामनानै होनो? आनलिस्ट खालामोबा नोङो वाट्च टाइमखौ मोनाना, नोङो बेखारसो जायो सापर्ट खालामनानै। वाट्च टाइम मोनोबा जोंना साबसिन जायो। जेनेबा लाइभ स्ट्रिम होनायजों बयनिबो सापर्ट मोननायजों लोगोसे वाट्च टाइमाबो नोंना बारायलांगोन लासैनो। नेट स्ल'लै, आं कड स्पिड टाइप खालामबाबो SMS थांनाय नङा। दा आङो ब्र'नि सापर्ट खालामना फैबानो जाबाय। ब्र'आबो लाइभ होगोन ना होला ब्र'नि साननायसै। आं दा जिखुनु ब्र'निखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। ब्र'आ मालानिफ्राय लाइभ स्ट्रिमखौ दोनथ'खो? माथो दाख्लै फैबाय थानाय नुदोंमोन आङो। होला, आं सापर्ट होला ब्रादार। अके। मा नोङो मा प्रब्लेम मोनखो ब्र'? नोंनि मा जाहोननि थाखाय नोङो जेनेबा लाइभ स्ट्रिम होनायखौ दोन्थ'नो सानखो? खोन्थाहर कमेन्टआव। जोबोद मोजां मोनदोंमोन आङो नों लाइभ स्ट्रिम होनायखौ। दा नोंनि लाइभ स्ट्रिमजों माखासे मानसिफ्राबो एसेबाबो सापर्टखौ मोननो हादोंमोन। नेकि ब्लग दंखायो, जे बड' स्टेटास खालामखानायसो जानो हागौ। आंनि लाइभ स्ट्रिमाव जेसेबांनाखि दङ अलरेडि नोंखौ साबसक्राइब खालामनानै लाखानाय। मानो होनोब्ला नोंनि साबसक्राइबारानो आंनावबो फैयो, आंनि साबसक्राइबाराबो नोंनावनो थाङो। आरो जाय आं चेनेलखौ सापर्ट खालामदों बिसोरबो नोंनि चेनेलखौनो सापर्ट खालामनानै लाखादों। बेबायदि जागोन। बेबायदिनो जानो हागौ, बयबो सापर्ट लाखालायनाय। जे बड' स्टेटास खालामखानायसो, बिलिना स्वर्गियारि खालामखानाय। रिंखांक्रेसन 1K जाबा लाइभ स्ट्रिम पेज देखायनांगोन नों ब्रादार। अके, आङो 1K
जाबाबो देखायखागोन आङो लाइभ स्ट्रिमखौ सानसे नङा सानसे जाबाबो जायाबाबो ब्रमान मानि 1K जाबा साबसिन आरोखि ना 1K जायोबा लाइभ स्ट्रिम मानि फेस देखायनानै लाइभ फैयोबा एसे बोरैबा मोनो मिनि मिक्स खालामखानाय टेक्न' बर' 3 गाइडलाइन सुपार स्ट्रिक सुपारसो खालामगोन बेना खमाय लांदों मा होनदों आं बुजियाखिसै 3 गाइडलाइन सुपार स्ट्रिक सुपारसो खालामगोन बेना खमाय लांदों होनना मैया आपडेट होदों गोदान फैदों ब्र मानिफ्राय आपडेट फैदों इउटुब टिमनिफ्राय फैदों नामा जिमेलाव मेसेज फैदों नामा ब्र ना मा होनखो नोङो आं बुजियाखिसै मोजां 3 गाइडलाइन्स स्ट्राइक फैबाथाय गिनांगौलै 3 गाइडलाइन्स स्ट्राइक फैबाथाय चेनेला डाइरेक्ट डिलाइट जायो मोनसे फैनायाथ' जेबो नङा वारनिंसो जायो मोनसे फैनाया आङो बेबायदिनो सम होबाय थागोन रानिं होथ'ला आङो सम फैबाय थागोन नोंसिनि गेजेराव दा नटिफिकेसनखौ अन होनानै ला फैनाय लोगो लोगो बयबो ज' जानो हायो जाहाथे दा आङो निकि ब्लग गैया निकि ब्लग फ्रेन्डआ अलरेडि फ्रेन्ड दंखायो आङो निकि ब्लगजों दा निकि ब्लगआ आंनि लाइभ स्ट्रिमाव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो फ्रेन्डआ दे सोर दङ कमेन्ट खालाम माथो कमेन्टखौनो खालामाखिसै रावबो आगै बिग्राय मा जादों बुजियाखै अके आंबो बेखौनो सानदों निकि ब्लग दा टेक्न' ब्र'आ मा होनखो आंबो बारा बुजियाखिसै स्ट्राइक मोनदों ना माबासो होननाय बुंहरदों बियो स्ट्राइक मोनदोंबाथ' चेनेलखौ गिनांगौ चेनेल मनिटाइस जाया जै स्ट्राइक मोनबाथाय दा आङो निकि ब्लग फ्रेन्डनि चेनेलखौ होनानै होनसै डिसक्रिपसनाव जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो टेक्न' ब्र'आ मा होनहरखो बारा बुजिस्लाबाखिसै ब्र'निखौ 3 गाइडलाइन स्ट्रेक फैदोंबाथ' चेनेला मनिटाइस जानाय नंला ब्र नोंनिया दा आङो जियानो जा गोदान लिंक होनानै दोनदों निकि ब्लग फ्रेन्डनि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै आंनि चेनेलाव आंनि लाइभ स्ट्रिमाव दिनैसो गोदानै जयेन जाफैदोंब्ला कमेन्ट खालामहर जाय लाइभ स्ट्रिमाव गोदान जयेन जादों दा आंना मबाइल चार्जआबो बारा गैला 13%ल'सै लाइभ स्ट्रिमखौ दोनथ'नो सानबाय आङो बारा गोबाव थानाय नंला जाय बयबो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर खालामखानायसो आंनिखौबो होदोलाय अननानै आङो दहायनो मिनिमिक्स प्र'नि चेनेलखौ सोंहरदोंमोन मिनिमिक्स प्र'आ आंनि लाइभ स्ट्रिमनिफ्राय थांखो ना माखो होननानै दा ब्र'आ नै दासो फैफिनबाय आंनि लाइफ स्ट्रिमाव आं दहाय नोंनिखौ सोंहरदोंमोन नों बाहाय थाङामोन ब्र' ना खामानि जादोंना आं नोंनिखौ सोंहरबाय थादोंमोन ओमफ्राय नोङो कमेन्ट हरनो हायाखिसै नालाय नोंनिखौ दोनथ'नाय जाबाय आङो दा गाज्रि मोननाङा आङो नेबार नेक्स्टआव नोंनिखौ होनानै होनसै दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों दे निकि ब्लग फ्रेन्डनि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै ओमफ्राय कमेन्टआव खोन्थाहर सापर्ट खालामनानै फैबायबा आं साबसक्राइब खालामनानै फैबाय बेबायदि कमेन्टआव बे आंनि लाइभ स्ट्रिमनि कमेन्टआव खोन्थाहर आं मिनि मिक्स फ्रेन्डनिखौ होनानै होगोन एबार नेक्स्टआव दा लाइभ स्ट्रिमाव गोदानै जयेन जाफैदोंबा कमेन्ट खालाम दा आङो गोदान लिंक होनानै होनोसै दा निकि जोंना निकि फ्रेन्डआ बेसेबां साबसक्राइब मोननो हाखो टटेल 282 साबसक्राइबारानो बारायाखिसै नै फ्रेन्डनाबो जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों दा लाइभ स्ट्रिमनिफ्राय सोर थांखो सोर दङ कमेन्ट खालाम दे लाइभ स्ट्रिमाव आंनि लाइभ स्ट्रिमाव सोर दङ कमेन्ट खालाम
इउटुब चेनेल गोदान आपडेट निउ इउटुबार अनलि मनिटाइज नो टेक्न' बर' इउटुब चेनेल गोदान आपडेट निउ इउटुबार अनलि मनिटाइज नो 1K फर अनलि 0 मनिटाइज